ओंखाम संबाय नै बेदरा बबेनिमोन नोंसिनिया जायगाया बेदरालाय गासै खै केजि 15 केजि 15 केजि बा खर'बो लाबोदों खर'बो अबेनिफ्राय लाबोनाय बेनिफ्राय दखाननिफ्राय गावबा गाव गामि मोनसे मोनसे माबाया गावबा गाव संना जायो आरोना जोंनिया गावगाय बेन्डेल संना जायो मा संदों ब्रादार ओंखाम संदों ओंखाम हा ओंखाम हांनायबा जासिगोन आरो नोङो बेदर हांनाय जादों दे थांबाय थांबा बे खबरखौ सोंलांबाय माय गथ' फिसा गायदा होननाय बिसोरसो आंनि लामा देखायग्रा बिसोरसो आंनि गायदा बिसोरसो दायो आंजों दंफायो आदाजों माने जोंनि बर' पाब्लिक कनभेन्सनाव फैदों आरो जेनेबा नायनो फैदों जोंनि बर' पाब्लिक कनभेन्सना माबायदि माने नायनो फैदों आरो दंफायो जों दायो थांगासिनो दं माने दायो जोंनि बेन्डलाव थांगोन दा बिनि उनाव दसे आरो बेरायलायनोसै अखायाबो बिराद फैबायना माथो होनबावनो हाब्रु जाजोब्बाय अखा गोरानबालाय जेबो नङामोन मोजां जाखागौमोन आरो जेनेबा आमबागाव बाप्टिस्टा नंगौना बेयो आमबागाव बिसिनाव फैबावगोन ना थांखानोसै सिख्लाफोरालाय हबेयाव माबायदि मोनदों फैनानै बिथाङा जोंनि सभायाव फैबाय बिथाङा बेयाव फैनानै माबायदि मोन्दोंमोन जोबोर मोजां मोनदों नै मादैमोना लिंनानै साहा पकराबो सावदों नै साहा नै गिदिंबाय थायो आं नोंसोरनि जायगाफोरावनो बर' गामि माबे नांखो दायो मा लांदों बिराद गोदै बियो माबानिफ्राय सुइजारलेण्डनिफ्राय लाबोदों बड'लेण्ड माने सुइजारलेण्ड मंगलपुरनि सुइजारलेण्ड बेवहायनो अखाबाय थादों दे फानलु लिरदों कबि लिरदों आरो पियाज खारै लिरदों नारें गोदै बे नारें गोदैखौ अबेनिफ्राय लाबोनाय बबे जायगानिफ्राय भुटाननिफ्राय लाबोदों नोंथाङाथ' भलन्टियार जाथारदों माथिं नायदों गारिफोरखौ नैबे लामाथिं नायदों आरो नैबे लामाथिं नायदों नैबेखिनियाव कारफोरखौ बाइकफोरखौलाय माहा दिंदों बाइकफोरा नैफोराव बेयाव लामायाथ' माबायदि जाखो नै गाज्रि जाबाय लामायाथ' गाज्रि जाबाय लामाया अखा फैनायखाय मा गामिनिमोनलाय आङो बैथोनिया बाप्टिस्टनि आरो नोंथाङा आं नावहेरावनि नावरेवा दे होमबा थादो बिथाङाथ' नायग्रा खनसे दामग्रा खनसे दामलाय खिथिलाय ओइ नै बिथाङा लांनो हागोन आर्मियावबाबो लामाबाबो चिकेन खालामो बियो डेन्जारसो पुलिस जोब्बाय रिटायार जाबाय मानसियासो बोरायमोन ना रिटायार जाबाय खै बोसोर मावखो थगायदो दे खै बोसोर मावखो 5 इयार्ससो मावहैनो ओमफ्राय दे जेबो नङा नै लामायाबो गाज्रि जाजोब्बाय नै लामाफोरा मा बिमान लामाया गाज्रि जाखोलै अखा फैनाय माने लामा खस्थ' हाखादों गाज्रि
लामाफोराबो माहाय एसे मोजां जानांगौमोन अखाफोर गारिफोरखौ दोनजोब्बाय नै गारिनि आगान आगान सब दै थाबाय हाब्रुजोब्बाय